बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंथि 5.1 बेनिनो 4 नाम्बारनि रमान नाम्बार 12 निफ्राय बानायलांगोन। थांनाय थाखोआव जोङो 4 निनो रमान नाम्बार 11 सिम बानायखादोंमोन। जुदि नैबे लेसन 5 बा सानलुनि जौगाथि बे मोनसे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय अब्लाथाय आङो गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। बेयाव दं 4 नाम्बार सोंथिया गाहायनि बबेफोरा एपि। जुदि बिसोर मोनफा एपि दायो अब्ला आगोसा फारागथि दिहुन आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिर। माने बेयो मोनसे सानलुनि जौगाथि नंगौना नङा बेखौ जोङो नायनांगौ। मोनसे एपि दायोना दाया बेखौ नायनांगौ। जुदि एपि दायोब्लाथाय आगोसा फारागथि डिखौ दिहुननांबाय। लोगोसे मा खालामनांगौ आरोबाव मोनथाम बिदाब लिरनांगोन। इयाव बेसे बिदाब दं? 1 2 3 4 मोनब्रै बिदाब दंना? ब्रैथि बिदाबसिम दं। अब्ला 5थि 6थि 7थि बे मोनथामखौ दिहुननांगोन आरो जों जुदि इयो मोनसे एपि जायोब्ला। अब्लाथाय इयो मोनसे एपि जायोना जाया बेखौ जों नायनि। जोंनो मा मा बिदाब होनाय दं जों नायनि। बेयाव मा दो गिबि बिदाब ए। गिबि बिदाबखौ ए जो लाबा मा इयो √2 दं। ओमफ्राय नैबे ए2 बा नैथि बिदाब मा दं इयो √8 दं। ओमफ्राय √8खौ जोङो एसे साजायनाबो लिरखानानैबो लानो हागोन जुदि इयाव साजायखायोबा। नैबे ए2खौ ए2आ मामोन √8 मोन ना? अब्लाथाय 8खौ जों साजायबा ओरैबायदि हायो 8 नालाय 2 जोब्लाथाय बेसे 4 बार हायो। 2 सानजाब 4 8 नालाय आरो 2 सानजाब 2 4। अब्ला मा लिरनाय जों 2 2आ मोननै 2 मोनसे थामहिनबा 2आ मोननै नालाय 2 स्क्वायर इनटु नैबे 2 बिदि लिरनो हायो। 8खौ जों मा लिरनो हायो 2 मोननै नालाय 2 स्क्वायर आरो नै मोनसे 2 बिदि लिरनो हागौ आरो। अब्लाथाय जों बेखौ ओरै लिरनो हागौ √8खौ 2 स्क्वायर इनटु 2। अब्लाथाय मा जागोन बेयाव जे स्क्वायर नालाय इयो स्क्वायर बाथाय मा जाबाय 2आ स्क्वायर दं। ओमफ्राय इनि सायाव √ओभार दंबाथाय नैबे स्क्वायरजों √ओभारजों केन्सेल जायो। केन्सेल जानानै बे 2 बेसआ बायजोआव ओंखारबोगोन आरो इयो। ओमफ्राय उनाव नै मोनसे 2आथ' स्क्वायर गैया नालाय इयो सिङावनो थाबोबाय। थामहिनबा √8आ मा लिरजायो 2 √2 लिरजायो आरो। बेखौ जोङो दिहुनना लाबाय। नेक्स्ट ए3 थामथि बिदाबा मा दं बेखौ नायनि जों। थामथि बिदाबा मा दङ 18 दं √18। अब्लाथाय 18खौ जों माबायदि लिरनो हायो जों बेखौबो साजायना लाखानि। √2नि लोब्बायाव हायो ना हाया बेखौ लिरनो। आदसा 18 जोङो √2नि लोब्बायाव बेखौ सेफायना नायगोन। √2नि लोब्बायाव लिरनो नाजागोन आरो। 2जो जों जुदि 2जो रानोब्ला बेसे मोनगोन बेखौ 9 मोनगोन आरो 9खौ जोङो 3 सानजाब 3 लिरनो हायो। थामहिनबा नैबे 18खौ जों मा लिरनो हायो 2 मोनसे आरो 3आ नै जरासे ना? जरासे माने मा 3 स्क्वायर 2 इनटु 3 स्क्वायर लिरनो हायो। थामहिनबा नैबे 18खौ जों मा लिरनो हागौ 2 इनटु 3 स्क्वायर। अब्लानिया मा जाबाय नैबे √ओभार सिङाव मोनसेया स्क्वायर गैया मोनसेया नै बर्ग दं स्क्वायर दं ना? स्क्वायर थानाया मा जायो स्क्वायरजों √ओभारजों केन्सेल जाना नै बेसआ बायजोआव ओंखारबोयो। 3आ जिहेतु स्क्वायर दं नालाय स्क्वायरजों √ओभार केन्सेल जाना 3आ बायजोआव ओंखारलांबाय। ओमफ्राय नैजे 2 ना इयो √ओभार सिङावनो थाबोबाय आरो। होमबा ए3खौ जों मा लिरनो हायो √18खौ 3 √2 लिरनो हायो आरो। बे मोनसे। एबार नेक्स्ट जोङो ब्रैथि बिदाबखौ जों नायगोन मा लिरनो हायो। ब्रैथि बिदाबा जाबाय ए4 मा दं इयाव √32 दं √32। अब्लाथाय बेखौ जों मा लिरनो हायो 32 नालाय 2 जोब्लाथाय बेसे 16। ओमफ्राय 16खौ जों 2जोबो सेफायलांबाय थानो हायो सेफायनो गोसोब्लाथाय। आरो जुदि डाइरेक्टयै जों लिरोबा जों मिथिखागौ मा 4 स्क्वायरआव 16 थामहिनबा 4 सानजाब 4आव बेसे जायो 16 जायो। डाइरेक्टनो आङो 4 सानजाब 4 लिरना होबाय। थामहिनबा जों मा लिरनो हासिगौ नैबे 30निखौ जों लिरनो हायो ओरैबायदि 2 थाबाय मोनसे 4आ बेसे 4आ नै मोननै ना? 2आ मोनसे आरो 4आ मोननै माने मा 4 स्क्वायर 4आ मोननै नालाय सानजाबनानै दं मोननै बेनिखायनो 4 स्क्वायर लिरनो हायो।
अब्लाथाय जों मा लिरनो हाबाय बेखौ नैबे 2 थाबाय इनटु 4 स्क्वायर इयावबो मा जाहैबाय नैबे 4आ जिहेतु स्क्वायर दं बर्ग दं नालाय बर्गजों रुट ओभारजों केन्सेल स्क्वायरजों रुट ओभार केन्सेल जाना नै 4आ बायजोआव फैसिगोन 4आ बायजोआव फैबाय ओमफ्राय रुट ओभार सिङाव नै 2आ थाबोबाय मानो होनबा 2आ स्क्वायर गैया नालाय 2आ सिङाव थाबोबाय अब्लाथाय रुट 32 खौ मा लिरनो हायो जों 4 रुट 2 लिरनो हायो अब्ला दा जों इयो मोनसे एपि दागोन ना जाया नैबे 2 8 रुट 18 रुट 32 आ मोनसे एपि दायोना दाया बेखौ जों नायनि बेखौ नायनो थाखाय मा खालामनांगोन जों a2 निफ्राय a दानख' a3 निफ्राय a2 दानख' a4 निफ्राय a3 खौ दानख' जुदि दानख'नायाव गासैबो समान जायो होमबा मोनसे एपि दागोन आरो जुदि समान जायाब्लाथाय मोनसे एपि दानाय नङा अब्लाथाय दा जोङो फारि फारि नायलांबाय थानोसै मोनसे मोनसे दानख'लांनि स' जों मा खालामबाय a2 निफ्राय a खौ दानख'ना नायबाय जों नै a2 निफ्राय a दानख'बाय a2 आ बेसे दंमोन रुट 8 मोन रुट 8 खौ सेफायना मा मोनदो 2 रुट 2 मोनदो 2 रुट 2 मोनदो जों दानख'खौ होबाय a माने मा a माने जाबाय रुट 2 अब्लाथाय मा जाबाय नै a2 निफ्राय a दानख'बाय a2 माने बेसे 2 रुट 2 a2 नि जायगायाव 2 रुट 2 बाय नै माइनासआ थाबाय a माने बेसे रुट 2 नै a माने रुट 2 अब्लाथाय मा जाबाय रुट 2 नि सिङाव 2 दं माने रुट 2 आ मोननै आरो नैबे रुट 2 नि सिङाव जेबो गैया माने 1 थामहिनबा इयाव रुट 2 आ मोनसे मोननै रुट 2 निफ्राय मोनसे रुट 2 दानख'बा बेसे थालांगोन मोनसे रुट 2 थालांगोन थामहिनबा रुट 2 थालांगोन आं नैजानो लिरना होबाय मोनसेल' रुट 2 थालांगोन थामहिनबा रुट 2 थालांगोन आरो मोननै रुट 2 निफ्राय मोनसे रुट 2 थांबा बेसे थायो मोनसे रुट 2 थालाङो बे जाबाय नेक्स्ट एबार a3 निफ्राय a2 खौ माइनास खालामना हो a3 निफ्राय a2 माइनास खालामगोन a3 आ मा दं a3 आ दङ नैबे 3 रुट 2 3 रुट 2 दानख' थाबाय a2 आ बेसेमोन नै 2 रुट 2 अब्लाथाय मा जाखो नाय a3 इन जायगायाव 3 रुट 2 माइनासआ माइनास थाबाय a2 नि जायगायाव मा होबाय 2 रुट 2 अब्लानिया मोनथाम रुट 2 निफ्राय मोननै रुट 2 दानख'बा बेसे थांगोन मोनथामनि मोननै थांबा बेसे मोनसे थालांगोन मोनसे रुट 2 ओंखायनो रुट 2 थाबाय आरो मोनसे रुट 2 मोनथाम रुट 2 निफ्राय मोननै रुट 2 थांबा बेसे मोनसे रुट 2 थालाङो अब्लाथाय नै एखे ओंखारदों ना एबार एखे ओंखारदोंबा a4 निफ्राय a3 खौबो दानख'ना नाय मा ओंखारो एबार मा खालाम a4 निफ्राय a3 खौ दानख'ना नायगोन a4 आ मा दं a4 आ दं 4 रुट 2 मोनब्रै रुट 2 दं दानख'बाय गेजेराव a3 माने बेसे a3 माने जाबाय 3 रुट 2 नाय बेखौ जों नायबाय नाय a4 आ बेसे 4 रुट 2 a4 आ जाबाय 4 रुट 2 नै माइनासआ थाबाय a3 माने बेसे 3 रुट 2 नै a3 माने 3 रुट 2 अब्लाथाय जों दानख'बा मा जागोन मोनब्रै रुट 2 निफ्राय मोनथाम रुट 2 थांबा बेसे थागोन मोनसे थागोन ना मोनब्रैनि मोनथाम थांबा मोनसे रुट 2 होमबा गासैयाबो रुट 2 मोनबाय नालाय इयो मा जाहैबाय इ मोनसे एपि दाहैसिगोन आरो बे मोनसे एपि दाबाय नै 2 रुट 8 रुट 2 रुट 8 रुट 18 रुट 32 बिसोरो मा मोनसे एपि दाहैसिगोन जिहेतु जोंना गासैयावबो समान मोनदों रुट 2 मोनजोबदो जोङो दानख'नायाव बेनिखायनो जों मा लिरगोन जिहेतु सिन्स नै मा जाहैबाय a2 minus a is equals to a3 minus a2 is equals to a4 minus a3 is equals to बेसे ओंखारदों नै a2 निफ्राय a दानख'नायाव रुट 2 a3 निफ्राय a2 दानख'नायाव रुट 2 a4 निफ्राय a3 दानख'नायाव रुट 2 गासैखौबो दानख'नायाव जों मा मोनदों रुट 2 मोनदों आरो गासैखौबो दानख'लायनायाव रुट 2 मोनदों नालाय मा जाबाय बेनिखायनो नैबे मोनसे एपि दागोन आरो बेनिखायनो नैबे रुट 2 रुट 8 रुट 18 रुट 32 डट मोनसे एपि जायो मोनसे एपि दायो आरो एपि दायोब्ला मा दिहुननो होदो आगोसा फारागथि दिहुननो होदो जेराव आगोसा फारागथि बेयाव आगोसा फारागथि d बेसे आगोसा फारागथिया नैबे जे रुट 2 ओंखारजोबनो गासैयावबो बे रुट 2 आनो जाबाय आगोसा फारागथि आरो रुट 2 जाबाय आगोसा फारागथिया रुट 2 जाबाय अब्लानिया जोङो आगोसा फारागथि मोनबाय आरो अब्लाथाय मा दिहुननो होदोंमोन आगोसा फारागथि दिहुनखांना आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिर होनना बुंदों बेनिखायनो एपि नि आरोबाव मोनथाम बिदाबफोरा
मोनथाम बिदाफोरा एपिनि आरोबाव मोनथाम बिदाफोरा मा जागोन एपिनि मोनथाम बिदाफोरा आरोबाव आङो नैयावनो बानायनानैसै जोंहा A4 सिम दंमोन A4 सिम दंखायोमोन नालाय A5 निफ्राय दिहुननांगोन A5 A6 A7 A5 दिहुनसै A5 बाथाय फर्मुलाया मा फैगोन A प्लास 5 माइनास 1 D मानो जोंहा मेइन फर्मुला दंखायो मेइन फर्मुलाया बेफोरबायदिमोन A n इक्वल्स टु मामोन A प्लास n माइनास 1 D मोन आरोना स' A थाबाय n नि जायगायाव बेसे नै 5 दंना n नि जायगायाव 5 बा नै n नि जायगायाव 5 फैगोन A थागोन प्लास n नि जायगायाव 5 फैगोन माइनास 1 D नै बे n नि जायगायाव 5 फैदो n नि जायगायाव 5 फैदो ना अब्लाथाय A5 माने मा A प्लास 5 माइनास 1 D नै मेइन फर्मुलानिफ्राय जों बिदि लाबोयो अब्लाथाय जोंहा A माने मा गिबि बिदाबा बेसेमोन गिबि बिदाबा √2 मोन नैबे √2 प्लास ओमफ्राय 5 निफ्राय 1 थांबा बेसे 5 निफ्राय 1 थांबाथाय बेसे 4 बेनिफ्राय उनाव D नि माना मा D नि माना बेसेमोन आगोसा फारागथि Dआ आच्छा आगोसा फारागथिनि जेराव आगोसा फारागथि Dआ बेसेमोन √2 मोन नै √2 होबाय आरो अब्ला बेसे जाखो नैबे √2 आथ' थाबाय नै प्लास थाबाय आरो 4 सानजाब √2 4 √2 आनो आरो अब्ला मा जाबाय √2 आ नैबे मोनसे नै √2 आ मोनब्रै मोनसे आरो मोनब्रै दाजाबा बेसे जागोन मोनबा जागोन ना मोनबा √2 दा जोंना जिहेतु एपि नैबे होनायाव गासैबो माबायदि √ओभार सिङाव दं नालाय नैखौबो √ओभार सिङाव थानाय बानायनांगोन थामहिनबा बाखौबो √ओभार सिङाव होनांगोन अब्ला बाखौ जुदि √ओभार सिङाव होयोब्ला मा जागोन बाया बायजोआव थाबाथाय बेयाव जेबो थायाना पावार हिसाबै नाथाय जेब्ला इयो √ओभार सिङाव थांगोन अब्लाथाय मा जागोन इनि पावारा 2 जागोन आरो नैबे बाखौ √ओभार सिङाव सोनाय लोगो लोगो मा जागोन इनि पावारा 2 जागोन ओमफ्राय नैबे नैया नैयैनो थागोन सानजाबना नैबे मा जाबाय नै बाया √ओभाराव सिङाव थांनाय लोगो लोगो बानि पावारा बेसे 2 जागोन सानजाब नैबे 2 आ 2 इन थागोन आरो अब्ला बेसे मोनगोन जों 5 स्क्वायराव 25 इनटु नैबे 2 थाबाय अब्ला बेसे जाखो √ओभार 25 जो 2 सानजाबा बेसे 50 √50 जाबाय A5 आ बेसे √50 जाहैबाय आरो एबार थिग बिदिनो एबार A6 दिहुनलायगोन जों आरो A6 द'थि बिदाब A6 दिहुनलायगोन नाय A6 दिहुनोबाथाय फर्मुलाया मा फैगोन A प्लास 6 माइनास 1 D फैगोन आरो A6 बाथाय मा A प्लास 6 माइनास 1 D मानो होनबाथाय जोंना मेइन फर्मुलाया मा AN माने मा A प्लास n माइनास 1 D ना अब्ला n नि जायगायाव 6 फैबाथाय नैबे n नि जायगायावबो 6 फैगोन आरो नै n नि जायगायाव 6 फैबाथाय नैबे n नि जायगायावबो 6 फैगोन थामहिनबा A6 माने मा A प्लास 6 माइनास 1 D A आ मामोन गिबि बिदाबा √2 मोन √2 नै प्लास थाबाय गेजेराव 6 निफ्राय 1 थांबा 5 D आ बेसेमोन √2 मोन नैबे आगोसा फारागथिया अब्ला मा जाबाय इयो √2 थाबाय प्लास 5 इनटु √2 5 √2 एबार दाजाब नांबायना √2 आ मोनसे √2 आ मोनबा मोनसे आरो मोनबा √2 दाजाबा बेसे जागोन 6टा √2 जागोन 6टा √2 माने मा 6 √2 बे दा एबार जों मा खालामसै जोंना जिहेतु सोंथियाव गासैबो √ओभार सिङाव दं नालाय इखौबो √ओभार सिङाव सोनांगोन नै 6खौबो √ओभार सिङाव सोबा मा जागोन नैबे 6 आ √ओभार सिङाव थांनाय लोगो लोगो 6 नि पावारा बेसे 2 जागोन माने 6 स्क्वायर जागोन सानजाबहो ओमफ्राय नैबे 2 आ थाबाय आरो नै 6 आ √ओभार सिङाव थांनाय लोगो लोगो मा जाबाय 6 स्क्वायर जाबाय सानजाब होबाय नै 2 आ 2 थाबाय अब्ला बेसे जागोन इयो 6 स्क्वायराव बेसे 36 6 स्क्वायराव 36 इनटु नैबे 2 बेसे जाखो होनबा 6 स्क्वायराव 36 इनटु थाबाय 2 थाबाय ना 36 जो 2 सानजाबबा बेसे 72 √72 जाबाय आरो √ओभार 72 जाबाय A6 आ द'थि बिदाबा एबार नेक्स्ट जोङो थांगोन स्निथि बिदाबसिम थांलायगोन जों स्निथि बिदाबा मा जागोन A7 ब्लाथाय मा जागोन n नि जायगायाव 7 फैगोन नैबे n नि जायगायाव मा फैगोन 7 फैगोन नैजे मेइन फर्मुला AN = A प्लास n माइनास 1 D दंना n नि जायगायाव 7 फैगोन स्निथि बिदाबा नैबे n नि जायगायाव 7 फैगोन आरो n नि जायगायाव 7 n नि जायगायाव 7
अब्लाथाय a7 माने मा a प्लस 6 7 माइनास 1 d अब्लाथाय नाय नैबे a नि माना बेसेमोन गिबि बिदाबा √2 मोन प्लस 7 नि 1 थांबा बेसे 6 ओमफ्राय d आ बेसेमोन आगोसा फारागथिया √2 ओंखारदोंमोन ना √2 नाय अब्ला बेसे जागोन इयो नैबे √2 जाबाय प्लास जाबाय 6 * √2 6 √2 √2 मोनसे √2 आ 10टा मोनसे आरो 10टा दाजाबा बेसे जागोन 7टा जागोन 7टा √2 अब्लाना बेसे जाबाय आरोबाव गासैबो जेहेतु रुट ओभार सिङाव दं नालाय सोंथिना इखौबो रुट ओभार सिङाव सोगोन जों 7 आ रुट ओभार सिङाव हाबबा मा जागोन 7 आ रुट ओभार सिङाव थांनाय लोगो लोगो बेनि पावारा बेसे 2 जागोन माने 7 स्क्वायर सानजाब नै 2 आ 2 यैनो थाबाय आरो 7 खौ रुट ओभार सिङाव सोनाय लोगो लोगो मा जाबाय 7 स्क्वायर जाबाय सानजाब नैबे 2 आ थाबाय एबार जों नायनोसै जे 7 स्क्वायर 7 सानजाब 7 बेसे 49 नैबे सानजाब 2 7 स्क्वायर 49 सानजाब नैनिफ्राय 2 आ थाबाय सानजाबबा बेसे मोनगोन जों इखो 2 जो 49 सानजाबबा बेसे 98 जायो आरो बेखायनो a7 आ बेसे जाबाय 98 जाबाय अब्ला जोङो गासै दिहुनजोबबाय a5 a6 a7 गासै दिहुनबाय अब्लाथाय नैबे रमान नाम्बार 12 आ जोबबाय नेक्स्ट जों रमान नाम्बार 13 सिम थांनि माबायदि सोंथि दं नायगोन जों एबार जों लालायबाय रमान नाम्बार 13 खौ इयाव मा दङ जोंना √3 √6 √9 √12 बिलाय मोनसे एपि दागोन ना दाया बेखौ जों नायनि बेयाव गिबि बिदाब a आ मा दं √3 दं आरो √3 खौथ' सेफायनो हाखाया नालाय बेनो थाबाय एबार नेक्स्ट a2 थामहिनबा नैथि बिदाब मा दं इयाव 6 दं दा 6 खौ जोङो सेफायनो हायो नामा रुट ओभारनि बायजोआव लाबोनो हायो नामा माफोर सेफायना जेबो हाया मानो होनबा 6 माने मा 6 माने जाबाय 2 * 3 ना गतिके 2 आ मोनसेल' 3 आल' मोनसेल' बेनिखायनो बेखौ जोङो सेफायनोबो हाखाया बेनिखायनो जों बिदिनो दोनबाय इखौ एबार नेक्स्ट a3 a3 आ मा दङ रुट ओभार 9 आरो रुट ओभार 9 माने मा 3 नि स्क्वायराव बेसे जायो 9 जायो बेनिखायनो 9 नि बर्ग रोदाया बेसेमोन 3 थिग बिदिनो 12 दङ a4 आ रुट ओभार 12 दं बेखौ जों नायगोन जे माबाफोर सेफायना लाबोनो हायो नामा 12 खौ 12 नालाय 2 * बेसे 6 आरो 2 * बेसे हायो 3 अब्लाथाय बेसे नै 2 आ मोननै ना बेखायनो 2 स्क्वायर इनटु नैबे 3 अब्लाथाय बेसे जागोन नैबे 2 आ स्क्वायर दं नालाय बायजोआव फैबाय आरो नैबे 3 आ सिङाव थाबोबाय आरो 12 खौ जों मा लिरनो हायो 2 √3 लिरनो हागौ आरो 2 आ मोननै नालाय 2 स्क्वायर नै 3 मोनसे नालाय सानजाब 3 2 आ स्क्वायर दं नालाय स्क्वायर जो रुट ओभार केन्सेल जाना 2 आ बायजोआव फैबाय नैबे 3 आ सिङाव थाबोबाय अब्लाथाय जोंहा बेखिनि थांबाय दा जों मा खालामगोन इ मोनसे एपि नंगौना नङा इखौ चेक खालामगोन चेक खालामनो थाखाय मा खालामनांगोन a2 निफ्राय a दानख' a3 निफ्राय a2 a4 निफ्राय a3 खौ दानख'नांगोन जुदि समान समान ओंखारो होमबा मोनसे एपि जुदि समान ओंखाराबा एपि नङा अब्लाथाय स' जों मा खालामबाय a2 माइनास a2 निफ्राय a दानख'बा मा जागोन a2 आ बेसे √6 दानख' a आ बेसे a आ जाबाय √3 अब्लाथाय नाय माफोर दानख'नो हायो नामा इथ' √6 √3 ना जेबो दानख'लायनो हाया मानो होनबा रुट ओभार सिंना गुबुन गुबुन नालाय जेबो दानख'लायनो जोंहा चान्स गैया दानख'नो हानाय जेबो केपासिटि गैया एबार अब्लानिया जों a3 निफ्राय a2 खौ दानख'ना नायनि a3 माइनास a2 a3 आ बेसे a3 आ दं बेसे 3 a3 आ जाबाय 3 दानख' a2 आ बेसे a2 आ जाबाय √6 दानख'नो हायो नामा माफोर नाय a3 आ बेसे 3 माइनास थाबाय a2 आ बेसे 6 3 निफ्राय 6 थ' जों दानख'नो √6 दानख'नो हाया मानो होनबा इयाव रुट ओभार गैया इयाव रुट ओभार दं ना बेखौ दानख'नो हाखाया नालाय जोंना बेखिनियावनो थाबाय दा नायनो थांबा मोननैबो गोरोबखायासै बियो ओमफ्राय जुदि इसोर मोननैबो गोरोबखायासैबा गिबि मोननैयानो गोरोबासैबा इ मोनसे एपि दाखाया बेखौ a4 निफ्राय a3 दानख'लायना नायना जेबो लाब जाया जेबो मुलाम्फा जाखाया मानो होनबा गिबि मोननैयानो नै गुबुन गुबुन ओंखारखाबाय मिलायखायासै स' जों मा लिरबाय सिन्स जिहेतु a2 माइनास a is not equals to a3 माइनास a2 मा जाबाय a3 निफ्राय a2 दानख'नायाव जि मोनदों a2 निफ्राय a खौ दानख'नायाव गुबुन मोनदों बेनिखायनो बि मोननैया समान जाखायासै a2 माइनास a1 आरो a3 माइनास a2 आ समान जायासै आरो समान जायासै माने मा मोनसे एपि दाया बेनिखायनो बेयो √3,
root 6 comma root 9 comma root 12 root 12 comma dot dot मोनसे एपी नङा मोनसे एपी दाया होबानो जाबाय मोनसे एपी दायाब्लाथाय जोंहा इयाव जेबो आगोसा फारागथिबो ओंखारला आरो मोनथाम बिदाबो दिहुननो गोनां गैला अब्ला 13 नाम्बारा बेनो बेखिनियावनो जोब्बाय नेक्स्ट जों एबार 14 नाम्बाराव फैनि मा सोंथि दं नायनि एबार जों लाबाय 14 नाम्बारनिखौ मा दं इयाव 14 नाम्बाराव 1 स्क्वायर 3 स्क्वायर 5 स्क्वायर 7 स्क्वायर कमा डट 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 बे दं आरो बे मोनसे एपी दायोना दाया बेखौ नायनि बेयाव ना गिबि बिदाबा मा दं लाइननि लिरनि जोङो गिबि बिदाबा मा दं 1 स्क्वायर लिरबाय नेक्स्ट बी सरि a2 नैथि बिदाब मा दं 3 स्क्वायर नेक्स्ट थामथि बिदाब a3 आ मा दं 5 स्क्वायर ब्रैथि बिदाब मा दं 7 नि स्क्वायर दा बेयो मोनसे एपी दायोना दाया बेखौ नायनो थाखाय a2 निफ्राय a दानख' a3 निफ्राय a2 a4 निफ्राय a3 जुदि गासैबो समान ओंखारबा मोनसे एपी दागोन समान ओंखाराबा एपी दाया अब्लाथाय जों नायनोसै स' a2 माइनास a2 निफ्राय a दानख'बाय a2 आ मा दं 3 स्क्वायर दानख' थाबाय a आ बेसे 1 स्क्वायर बेबो 1 स्क्वायर नायबाय जों a2 आ बेसे 3 स्क्वायर माइनास थाबाय a आ बेसे 1 स्क्वायर अब्लाथाय बेसे ओंखारगोन बेखौ जों नायनि आरो 3 स्क्वायराव बेसे 9 माइनास थाबाय 1 स्क्वायराव बेसे 1 बेसे ओंखारखो 9 निफ्राय 1 थांबा बेसे 8 जाबाय आरो अब्लाथाय a2 निफ्राय थांबाथाय 8 मोनबाय e निफ्राय के दानख'बाय एबार a3 निफ्राय a2 दानख' a3 माइनास a2 नाय a3 आ बेसे 5 स्क्वायर माइनास a2 आलाय a2 आ जाबाय 3 स्क्वायर जों नायबाय a3 आ बेसे 5 स्क्वायर माइनास थाबाय a2 आ बेसे 3 स्क्वायर 5 स्क्वायराव बेसे 25 माइनास 3 स्क्वायराव बेसे 16 अब्ला 25 निफ्राय 16 थांबा बेसे ओंखारो 9 गुम मोनगोन जोङो a3 आ 5 स्क्वायर दानख' थाबाय a2 आ बेसे 3 स्क्वायर 5 स्क्वायराव 25 माइनास थाबाय 3 स्क्वायराव सरि 3 स्क्वायराव बेसे 9 सो ना सरि 3 स्क्वायराव बेसे 3 स्क्वायराव 9 सोमोन आं 4 स्क्वायर बायदि मोनफ्लांबाय ओमफ्राय 25 निफ्राय 9 थांबा बेसे 16 अब्लाथाय मा जाहैबाय जोंना a2 निफ्राय a दानख'नायाव 8 मोनदोंमोन a3 निफ्राय a2 दानख'नायाव बेसे 16 मोनदों जुदा ओंखारखाबायना नैबे जुदा ओंखारबाय नालाय बेनिखायनो a2 माइनास a आरो a3 माइनास a2 आ समान जायासै आरो समान जायासै माने मा मोनसे एपी दानायबो नंला आरो बेनिखायनो जों मा लिरबाय स' सिन्स होबाय जों जिहेतु सिन्स a2 माइनास a इज नट इक्वल्स टु a3 माइनास a2 नाय माने a2 निफ्राय a दानख'नायाव 8 मोनदोंमोन a3 निफ्राय a2 दानख'नायाव 60 मोनदों बेनिखायनो a2 माइनास a3 माइनास a2 आ मा जाबाय समान नङा माने मा इ मोनसे एपी दाया आरो बेनिखायनो मा दं इयो 1 स्क्वायर 3 स्क्वायर 5 स्क्वायर 7 स्क्वायर डट डटआ मोनसे एपी दाया मोनसे एपी दाया आरो बे मोनसे एपी दाया नालाय मा जाहैबाय बेनि जेबो आगोसा फारागथिबो गैला मोनथाम बिदाबबो दिहुननो गोनां गैला अब्लाथाय बियो रमान नाम्बार 14 आ बेयावनो जोब्बाय नेक्स्ट जों एबार रमान नाम्बार 15 आव फैलायनि आरो मा दं नायनि एबार जों लाबाय नैबे रमान नाम्बार 15 खौ रमान नाम्बार 15 आव मा दं जोंना 1 स्क्वायर 5 स्क्वायर 7 स्क्वायर 73 डट डटआ मोनसे एपी नंगौना नङा दिहुननांगौ एपी ब्लाथाय आगोसा फारागथि दिहुननांगौ आरो आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिरनांगौ दा जों नायनि बेयाव आच्छा इयाव गिबि बिदाब ए आ मा दं गिबि बिदाबा दं 1 स्क्वायर नैबे 1 स्क्वायर ओमफ्राय नैथि बिदाब a2 आ मा दं 5 स्क्वायर a3 थामथि बिदाबा मा दं 7 स्क्वायर ब्रैथि बिदाबा a4 73 नायबावबाय जों गिबि बिदाब a स्क्वायर नैथि बिदाबा 5 स्क्वायर थामथि बिदाबा 7 स्क्वायर ब्रैथि बिदाबा 73 मोनसे एपी दायोना दाया बेखौ नायनो थाखाय जों मा खालामबाय स' a2 निफ्राय a दानख' a3 निफ्राय a2 a4 निफ्राय a3 जुदि समान ओंखारो होमबा मोनसे एपी समान ओंखाराबा एपी नङा जों नायबाय a2 माइनास a2 निफ्राय a दानख'बाय a2 आ बेसे 5 स्क्वायर दानख' नै दानख' थाबाय a आ बेसे 1 स्क्वायर नायबाय जों एबार a2 आ बेसे 5 स्क्वायर माइनास थाबाय a आ बेसे 1 स्क्वायर 5 स्क्वायराव बेसे 25 माइनास थाबाय नै 1 स्क्वायराव बेसे 1 अब्ला बेसे जागोन 24
A2 आ 5 स्क्वायर माइनस थाबाय A आ बेसे 1 स्क्वायर 5 स्क्वायर आव 25 माइनस थाबाय 1 स्क्वायर आव 1 25 नि 1 थांबा बेसे 24 नेक्स्ट A3 माइनस A2 A3 आव मा दं A3 आ दं 7 स्क्वायर माइनस A2 आ बेसे 5 स्क्वायर खेबसे नायबावदो A3 आ नै 7 स्क्वायर A2 आ बेसे 5 स्क्वायर A3 आ नै 7 स्क्वायर माइनस आ माइनस थाबाय A2 आ बेसे 5 स्क्वायर बेसे जागोन 7 स्क्वायर आव बेसे 49 दानख' थाबाय 25 स्क्वायर आव 25 अ सरि 5 स्क्वायर आव बेसे 25 7 स्क्वायर आव 49 माइनस थाबाय 5 स्क्वायर आव 25 बेसे थांगोन 49 नि 25 थांबा 24 एबार नेक्स्ट जोङो A4 निफ्राय A3 दानख'नि नैजानो बानायनोसै A4 माइनस A3 A4 आ बेसे A4 आ 73 A3 आ बेसे 7 स्क्वायर A4 आ 73 माइनस A3 आ बेसेमोन A3 आ 7 स्क्वायर A4 आ 73 नै माइनस आ माइनस थाबाय A3 आ 7 स्क्वायर A3 आ 7 स्क्वायर 73 थाबाय इदिनो दानख' 7 स्क्वायर आव बेसे 49 दानख'बा बेसे मोनगोन जों 24 24 मोनगोन ना आच्छा इजे दाजाबा 13 1 थाबाय नाखायाव इजे दाजाबाथाय 6 7 नै 73 निफ्राय 49 थांबा बेसे 24 अब्लाथाय जों नुबाय A2 निफ्राय A थांबा 24 A3 निफ्राय A2 थांबा 24 A4 निफ्राय A3 थांबाबो 24 गासैयावबो 24 24 गोजा मोनदों नालाय बेनिखायनो नैयो मा जागोन ए मोनसे एपि दागोन आरो स' सिन्स मा ओंखारबाय जोंहा A2 माइनस A इक्वल्स टु A3 माइनस A2 A4 माइनस A3 इज इक्वल्स टु 24 नाय A2 निफ्राय A दानख'नायाव 24 मोनदों नै A2 निफ्राय A दानख'नायाव 24 A3 निफ्राय A2 दानख'नायाव 24 A3 निफ्राय A2 दानख'नायाव 24 A4 निफ्राय A3 दानख'नायाव 24 A4 निफ्राय A3 दानख'नायाव बेसे 24 ओमफ्राय गासैयावबो समान 24 आ मोनदों नालाय बेनिखायनो नै मोनसे एपि जासिगोन नै बेनिखायनो मा जाबाय 1 स्क्वायर 5 स्क्वायर 7 स्क्वायर 73 डट डटआ मोनसे एपि दायो इखिनिया मा मोनसे एपि दायो आरो बे मोनसे एपि दाबाय अब्लाथाय ए मोनसे एपि दाबाय नालाय बेनिखायनो मा जाहैबाय जोंहा एपि दाबायथ' होमबाथाय जों मा खालामनांबाय आगोसा फारागथिबो दिहुननांबाय आरो जेराव आगोसा फारागथि आगोसा फारागथि आगोसा फारागथिया बेसे जागोन नैबे जेरावबो 24 ओंखारजोबोमोन दे ना नै 24 ओंखारजोबदोंमोन नालाय आगोसा फारागथिया 24 बेनिखायनो जों मा दिहुनसै आरोबाव मोनथाम बिदाबफोरखौ दिहुनसै बेनिखायनो एपिनि आरोबाव एपिनि आरोबाव मोनथाम बिदाबफोरा दा जोङो मा दिहुननांगौ A4 सिम दंखायोमोन नालाय A5 A6 A7 दिहुननांगौ दा जों बेखौ दिहुनलांनि आं नैजानो लिरनि A5 A6 A7 दिहुनगोन जों स' A5 बा फर्मुलाया मा फैगोन A प्लास 5 माइनस 1 D मानो जोंहा मेइन फर्मुला दंखायोमोन मेइन फर्मुलाया ओरैबायदिमोन जोंना मेइन फर्मुलाया AN NT बिदाबा मा AN इक्वल्स टु A प्लास N माइनस 1 D बेनिखायनो A बाथि बिदाब नालाय N नि जायगायाव 5 फैगोन नैबे N नि जायगायाव 5 फैगोन A प्लास N नि जायगायाव 5 माइनस 1 D बाथि बिदाब नालाय मा N नि जायगायाव 5 नैबे N नि जायगायाव 5 अब्ला A5 माने मा A प्लास 5 माइनस 1 D बेखौनो जों इयाव फज'ना होदो A5 माने A प्लास 5 माइनस 1 D दा इयाव जोङो A गिबि बिदाबा मा 1 स्क्वायर
प्लास 5 माइनस 1 बेसे 4 डिया बेसेमोन आगसा फारागथिया 24 मोन 24 एबार जों इखो नायनि 1 स्क्वायर 1 प्लास थाबाय 4 सानजाब 24 बेसे मोनगोन 4 सानजाब 4 16 4 सानजाब 4 16 से थाबाय नाखायाव 4 सानजाब 2 8 9 अब्लाथाय 1 दाजाब 9 16 बेसे 97 जाबाय 97 97 से स्क्वायर ऑफ से प्लस थाबाय 4 into 24 96 4 into 4 16 1 थाबाय केव 4 सानजाब 2 बेसे 8 9 मोननै दाजाबा 97 अब्लाथाय नेक्स्ट फैबाय a6 फैलायबाय a6 बा फर्मुला मा a plus 6 minus 1 d फर्मुला मा a6 माने a plus 6 minus 1 d n नि जायगायाव 6 n नि जायगायाव 6 फैगोन नै n नि जायगायाव नैबे 6 फैगोन नैबेयाव n नि जायगायाव 6 फैगोन बेनो आरो n नि जायगायाव 6 n नि जायगायाव 6 जिहेतु इयो दथि बिदाम नालाय अब्लाथाय नायबाय जों a नि माना बेसेमोन 1 स्क्वायर गिबि बिदामा प्लस 6 निफ्राय 1 थांबा बेसे 5 d आ बेसेमोन d आ 24 देरबाय जों दा जों इखो सेफाय लांजोबनि नै साइडखिन बानायनोसै ससेखौ यावनो होबाय ससेखौ 1 स्क्वायराव 1 प्लास थाबाय नैबे 5 into 24 बेसे जायो 5 सानजाब 4 20 नै थाबाय नाखायाव 5 सानजाब 2 10 दहायनि 2 जों 12 बेसाखौ 121 बेसाखौ 121 जाहैबाय बेसे ओंखारखो 1 स्क्वायराव बेसे 1 प्लास थाबाय 5 सानजाब 4 20 नै थाबाय आखायाव 5 सानजाब 2 10 11 12 आरो मोननैखौ दाजाबा 120 आरो इखो स्क्वायराव लिरोबा बेसे जुदि बर्ग हिसाबै लिरबा 11 स्क्वायर मानो होनबाथाय 11 स्क्वायराव बेसे 11 स्क्वायराव 11 सानजाब 11 120 जायो बेनिखायनो 120 नि जायगायाव 11 स्क्वायरबो लिरनो हागौ जिहेतु नैयाव स्क्वायरबो दं नालाय स्क्वायर लिरबाय नैया स्क्वायर लिरजायामोन 97 आ बेनिखायनो बेखौ जों लिराखैमोन एबार a7 माने फर्मुला मा a plus 7 minus 1 b माबोरै फैदो नैयाव जे फर्मुला दं n नि जायगायाव 7 n नि जायगायाव 7 n नि जायगायाव 7 फैगोन आरो नैबे n नि जायगायाव 7 फैगोन आरो बियो अब्लाथाय जोंहा मा फैगोन याव a माने बेसे a आ जाबाय 1 स्क्वायर मोन गिबि बिदाब 1 स्क्वायर प्लस 7 नि 1 थांबा बेसे 6 d आ बेसे मोनलाय गासैयावबो d आ बेसे 24 मोन ना 24 बेसाखौ 1 स्क्वायराव 1 प्लस 1 स्क्वायराव 1 प्लस थाबाय 6 into 4 24 2 थाबाय नाखायाव 2 थाबाय 6 into 2 12 13 14 अब्ला बेसाखौ मोननैखौ दाजाबा 145 खेबसे खनसेना बावदो 1 स्क्वायराव 1 प्लस थाबाय 6 into 24 144 खेबसे नायबावदो 6 सानजाब 4 24 नै थाबाय आखायाव 6 सानजाब 2 12 13 14 नैबे आरो मोननैखौ दाजाबा 145 फिननाया a7 a6 मोनथामबो बिदाबखौ जों दिहुनजोब्बाय a5 a6 a7 गासैखौबो दिहुनजोब्बाय अब्लाथाय जोंना रमान नाम्बार 15 आबो जोब्बाय आरो रमान नाम्बार 15 जोबनायजों लोगोसे जोंना नैबे 4 नाम्बारनिया गासैबो जोब्बाय 4 नाम्बारनिया गासैबो जोबनायजों लोगोसे गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।